लांदां लांदां मोनसै खोनाला नोंनि रायज्लायनाय लांदां लांदां मोनसै खोनाला नोंनि रायज्लायनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसेनानो हमनो हाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव गोदान जोलै ससाइटिनि बेनाराव देग्लाय बोसोरावनो मोनसे मुभि एबा सावथुन फैनो थांगासिनो दङ। बे सावथुननि मुङानो जाहैबाय अख्रांनि अखाफोर आरो बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों प्रबिन गयारी बिथाङा। लोगोसे स्क्रिप्ट स्ट'रियाबो बिथांनिनो। बेवहाय नोंथांमोना सिनायखानाय बर'नि मुंदांखा एक्टर एक्ट्रेस नुनो मोनगोन, जेरै गेमस्रि दैमारि, सुरजित देउरि, पाम्पुलि गयारी, प्रबिन गयारी, फ्लरिना मुसाहारि, सुबर्ण बसुमतारी बायदि बायदि रोखोमनि नोंथांमोना सिनायखानाय एक्टर एक्ट्रेस नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बे सावथुनखौ नायनानै मोजां मोनगोन। थ' बिथांमोना सुंद'यै मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो माब्ला रिलिज जागोन। दायो जोंहा शुटिंआ पेकआप जाबाय, ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो मिथिगौबो आरो गोबाङाबो मिथियाबो जानो हानाय। जोंनि सावथुन फैगासिनो अख्रांनि अखाफोर। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंखौ अननाय होगोन, अनसायगोन। लोगोसे जोंहा बेयावहाय महरगिरिफोरा गैजोबा, अब्लाबो जा एसे सानैसो दङ जों नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो होननानै जोङो थाब थाब बानायथारबाय आरो। फ्रेश लुक नङा बेयो, मोनाबाय, गोलोमफ्रुजोब्बाय, मेंबाय, गाबबाय, मिनिबायबो। थ' बिथाङानो डाइरेक्सन होदों जोंना सारा। ओमफ्राय आरो बिथिं नै एक्टर दङ जोंना, एक्ट्रिस नै बेबो बिथिंबो आरो गोबां दंमोन, गोबाङानो दा जोबनानै थांबाय जाबाय नालाय थांथ'बाय। थ' सारखौ माबा मोनसे बुंनो थाखाय राजाफोरनिसिम खुलुमहरबाय। नै दा नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ गोदान जोलै प्रडाक्सननि बेनाराव अख्रांनि अखाफोर बर' सावथुन। गासिबो रायजो राजाखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय आरो खुलुमहरबाय। बयखौबो नायगोन होननानै आसा थाबाय। नोंथांमोना रिलिजखौ खिथायाखै। रिलिजआ देग्लायनो जागोन। बिश्वकर्मा फुजानि सिगां बयबो नेनानै थादों। जायफोरानाखि बर' फिल्म नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायबानो जाबाय। बरिया जागोन।